मेगनजोंथ' जों नुबाय अन्थाइखौ नुबाय ओमफ्राय अन्थाइयाथ' गिदिरबो फैयो फिसाबो फैयो ओमफ्राय मैयाहायथ' सानावनो फैदों 2:10निफ्रायनो फैदों ओमफ्राय फैबाय थायो 2:10 खनसे ओमफ्राय 3था जानो 15 मिनिट समाव बेयाव खनसे फैलायबाय आरो 3:15 खनसे फैलायबाय 3:30 खनसे फैबाय बेबायदि फैयै सान हाबलांबाय गासिगोनदां मोनो जोङो ओमफ्राय फैगाया आरो ओमफ्राय दाना मोनायावबो बारानिफ्राय बारा फैलांबाय थायो ओमफ्राय जोंहाबो एसे जानागुरुफोरखौ खबर लानाय जायो दा जानागुरुफ्राबो मावा नङा मावदोंमोन दाख्लैहाय ओमफ्राय दा जायाखै आरोखि सानसेयाव खेबबैसेसो खुबैनाय नों नुखो? सानसेयाव जोङोथ' सानाव खुबैनायाथ' मैयासो जाजेनदों ओमफ्राय दिनैथ' गैया दासिमबो ओमफ्राय बांसिनानो मोनायावसो फैयो मोनानि सान हाबखांनायनि बिदिनो 8थासोनिफ्राय फैयो आरो दा जानायाव 8था 8:30 बिदिनिफ्राय स्टार्ट जादों आरो दाख्लैनिफ्राय पुलिसा फैनानै बेयाव मा बुंफैदों? पुलिसा फैनानैथ' बेथ' बिरा बान जाखो ना बिरा खुबैनाय जाखो बिरा खुबैदोंमोन गावसोरथ' जमजोब्बाय औवायावबो थाहैजोब्बाय जेबो नुवाखै नालाय गावसोरबो एसे सोमोनांबाय आरो गिनाय फैबाय बिस्राबो पुलिसनि सिगाङावबो फैबाय नुबाय ओमफ्राय अन्थाइखौ गोलैनायल' नुयो थिंनिफ्राय ओमफ्राय गोजौनिफ्राय फैयो ना बबेथिं खोला सा सानजा बेखौ हमनो हाया आरो दा गासिबो दा हमनो हाया बिसोरो पुलिसा फैबाय थायो दा बेखौनो एसे गुरु लायनानै मोजाङै खालामदो मादो जोंबो सापर्ट होगोन बिदिनो आरो खारगाव माने गामिनि आंनि मुङा दिपेन आरो नैबे आंनि अनजालि बिसि जया नार्जारि लोगोसे आंनि फेमिलिया फिसाला सासे दङ माने क्लास 9 अनसायग्रा नार्जारि आरो फिसाजो सासे प्रिति आंनि न'खराव मोनसे जोबोद सोमोनांथाव जाय सोमोनांथावखौ बयबो पाब्लिकफ्रा दिनै बयबो फोथायदों प्रुभ जादों आरो बे जाथाया दानिल' नङा थांनाय 2025 मायथाइनि फेब्रुवारि मार्चनिफ्राय मार्चसिम माने बे जाथाया जादों बे न'आव आरो बेयाव बै समाव माने फेब्रुवारि मार्चआव माने पुर्निमा सनिबार मंगलबार एकादशि बेबायदि बाराय लानानैल' फैनाय जायोमोन नाथाय माखासे जोङो माने 8 माससो गेप जानानै नैबे दाख्लै नभेम्बर बुधबारनिफ्राय आरो बे अन्थाइ खुबैनाया जाथाया जाफिनदों दा राज पुर्निमा समनिफ्राय माने बुधबारनिफ्राय स्टार्ट जादों ओमफ्राय बै समाव मोनानि 8:30निफ्राय बेबायदिनो माने खुबैदों आरो अन्थाइखौबो नुयो दा बेनिफ्राय बिस्थिबाराव माने बुधबाराव खुबैजेनबाय बेयाव गोबाङानो खुबैदों आरो बिस्थिबार बारायावबो 9:40निफ्राय खुबैदों बेयाव माने फुंनि 5टासिम खुबैनाय जादों आरो दा बुधबार बिस्थिबार शुक्रबार सनिबार मैयानि जाथाया आरो साननिफ्रायनो जादों माने 2:10निफ्राय खुबैनानै अन्थाइ खुबैनाया माने बेवहाय बयबो माने गामिनि लोगोसे खाथि खालानि न'नि आरो माखासे बेयाव फैदों आरो पुलिस प्रसासननिफ्रायबो सोरबा बेखौ इनफरमेसन हरनानै दा बिसोरबो माने सानावबो खबर लायो मोनायावबो खेबनै गाहामसो गावसोरनि पेट्रलिंखौ मावफैनानै आंखौ हेफाजाब होदों आरो माने अन्थाइखौ नुयो दा बे अन्थाइया फिसाबो दङ माने गिदिरबो दङ बेबायदि आरो नोंथांमोना सोरबा मानसि खुबैनायनि सन्देह दं ना माबा मोनसे बेखौथ' जोङो माने खुबैग्राखौ नुवाबाथ' जोङो बेनिफ्राय जोंनिफ्राय जेबो मोनदांनायाव जेनेबा अन्थाइआ फैनाय जेनेबा माखासे बारहावाखौ नुनानै नोंसोर माबायदि मोनदांनो गोसोआव जोंनि मोनदांथियाव जोङो माने गोमोदों आरो सोरबा सासे मानसि फैयोबाबो बियो सम्भब नङा बबेबा मोनसे जायगायाव माने गोग्लैफैनाय बेखौ जोङो माने सम्भब नुहराखै थिङावल' नङाबा न'फ्रावबो नांगौमोन सोरनिबा फैनाया एखमबा दोरोदनानै बाथुलजों गावनाय बा आखाइजों फैनाय बा बबेबा साइडआव नांगौमोन मानसिनावबो नांगौमोन दा जों मोनसे सोमोनांदों बेयो माबा मोनसे सैताननि खामानि जानो हागौ जाय आंनि न'खरखौ माने सिलिंखार खालामनायनि षड़यन्त्र बेफोरबायदि थानो हागौ जेराव बे न'खरा खस्थ' मस्थ'यै रायजो जानाय बेयाव जोंहा थाखा फैसानि बिराद प्रब्लेम जायो गथ'फोर माने लेखा फरायनाय मानाय बेयाव प्रब्लेम जायो बेवहाय जोंहा माखासे दाहार लानानैबाबो जोङो न'खरखौ माने फिउचारखौ जोङो गथ' गथायनि फिसिनायनि थाखाय जोङो माने खस्थ'यैबाबो जोङो बे जिनिसखौ जोङो माखासे माने बोरैबा गैया जायो जोङो माखासे गुरु लानायाव जोंहा गोबां माने साब्रै साबा गुरु लानानै जोंहा बिराद माने फैसाया खरस जाबाय आरो एक्सपेन्स जाबाय
आच्छा पुलिसाबो फैदों होनदों पुलिसाबो फोरमान जालांदों पुलिसाबो निस्सय गावसोरनो गोमालांदों माने गावसोरनि माने मेगनावनो माने गोलैनाया अन्थाइ खुबैनायखौ गावसोरनो नुलांनानै सोमोदों आरोखि आरो बिसोरबो माने ओरै माने बारि माने नायगिरदों खाथि खाला नोजोर होदों नाथाय नुवा गावसोरनि मेगनाव फैदों अन्थाइखौबो नुथारदों अन्थाइआथ' माने सोब फैनाया बियो जोंनि नोजोराव ओरै सोनाब लाइननिफ्राय फैयो आरोखि ओमफ्राय बे साइडआवल' गोमो आरोखि एखमबा सिलायावबो बैफ्रावबो गोलैफैयो पुलिसाव गोलैफैयो आरोखि खिन्थु न'नि थिङाव नांफैनाय जायाखै आच्छा अन्थाइ खुबैनाय खेबसेल' खुबैयो ना बले एकदम माने एखमबा 5 मिनिट फरे बिदिनो फैयो एखमबा 10 मिनिट एखमबा आधा घन्टा बिदिनो फैयो आरोखि ओरैनो फैनाय अन्थाइ खुबैनाय फैनाय समाव माबायदि जायो जेनेबा नोंथांमोना मेगनजों नुनो मोननायखौ बबेनिफ्राय फैदों माने बबेनिफ्राय फैदों नुवा अन्थाइखौ जेलानाखि गोलैखांगोन अब्लासो बे अन्थाइखौ नुगोन आरोखि बिफांफोरा मावगोन अन्थाइखौ नुनाय जायो आरोखि ओरैनो दा गुबुनफोर माबा मोनसे सासपेक्ट बिदि बे सासपेक्टआथ' जोङो माने जेबो प्रुफ गैयाबा जों रावखौबो सासपेक्टआव लानाय जायाखै आरोखि खिन्थु मोनसे खोथा जे बेबायदि जाथायखौ सोमोनांथाव जाथायखौ फोथायनो गोबां गोब्राब खिन्थु दिनै रायजो राजाफ्राबो नुजोब्बाय पुलिसफ्राबो फैनानै नुफैबाय बिसिनि सिगाङावनो जे अन्थाइ खुबैनाय अन्थाइफ्रा बेसेबांसो बुरजा जाखो दासिम अन्थाइखौ जोङो माखासेखौ सावबाय बिदिनो गारहरबाय ओमफ्राय दा एसे दङ अन्थाइआ बेयाव माबा 50-60थासो दङ आरोखि माखासेखौ बे गामिनि मानसिफ्रानो माने बै जेनिफ्राय वासरुम दङ बे जोंनिनो वासरुम बेयाव लांनानै माखासे गोबां गारहैबाय आरोखि बेयाव फैनायावबो बेयाव फैयोबा जोंनि न'आव फैयो बेयाव बम गावोबा जोंनि न'आव अन्थाइ खुबैहरो आरोखि मा रोखोमनि अन्थाइआ दुलुर अन्थाइआथ' माने गिलिर गोथाङानो बे रेजें नङा आरो बे अन्थाइआ माने दैफोरनिफ्राय फैनाय बायदि नुयो आरोखि साफा आरोखि बेयाव जेबो हाब्रु नांनाय गैया बे समाव नोंसोरो अन्थाइ खुबै जायोबा गोसोआव माबायदि फैयो गिखांनाय फैयो बेयावथ' गिनाय फैयो माने मोनाबा माने गोजांस्रिउ मोनो ओमफ्राय गथ'फ्राबो बेफोराव जेनेबा फायखाना बेफोराव माने बायहेरायाव फैयोबा माने माथाफ्राव नाङोबा बेफोर जिनिसाथ' एसे रिक्सनि खोथा नालाय बेयाव गिनाय फैयो गथ'फ्रा बेबायदि आरोखि मोनाबा जेनेबा आंबो एखमबा मोनानि प्रग्राम मिटिं सिङाव माने बे अन्थाइ खुबैनायनि थाखायनो आङो बायहेरायाव ओंखारनो माने हाया जाबाय आरोखि